जे दे फैगौ 5 आरो 6 थारिखआव एनडिबि फोरनि थाखाय रिहाबिलिटेसन होनो नागिरदों। बे रिहाबिलिटेसन होनो नागिरनायाव जों एनडिबि पि गडनि जानानै जों बेखौनो गोख्रों अबिसन होयो जे जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनदों जे 667 जे भेरिफिकेसन जानाय बे भेरिफिकेसन जानाया दिनैसिम नैबे जोंनि जे 5-6 थारिखआव होनो गोनां बे रिहाबिलिटेसनाव जोंनि मुङा दासिमबो गाखोआखै। बेनि थाखायनो जों गोख्रोङै जे अबिसन होयो जे बे 5-6 थारिखआव जानो गोनां प्रग्रामा जेरैबाबो बन्द जानांगौ आरो जोंनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि फिथाइखौ बिथांमोना जोंनो होनांगौ। बेनि जोङो बेयाव हरखाबै PRSनि जानानै जों जयैनो बाहाय मोनसे जथुम खालामनाय जादों दङ। जोंनियाव पि ग्रुपनियाव गासै 667 आरो आर ग्रुपनियाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै 180। नंगौ बेथ' निस्सय जोंखौ नासयदों। नासयनायनि थाखायनो जोंखौ जोंनि सायाव मोनसे कनस्पिरेसि खालामनायनि थाखायनो जोङो दिनै थांनो गोनां जादों। मानोना जोंहा गोख्रों मोनसे मेन स्ट्रिमाव थानानै सरकार थासेयावबो जों जे बेबायदि खालामजादों बे जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक होननानै जों सानो। मोनखानांगोन जोङो खारन जोङो दा खोब मोनसे अबस्था गाज्रि बेबस्थायाव दङ। सोरबा बिथांमोना बन लायनानै रोगानानै जानानै दङ, सोरबा ना हमनानै जानानै दङ। बिथांमोननोथ' निस्सय माबा मोनसे रिहाबिलिटेसनखौ होनांगोन। मेन स्ट्रिमाव फैबाय जखन बिथांमोननो बा जोंनो होथारनांगोन। जोङो मोनसे समाव जाथिनि आरो हारिनि जानानैनो मावनानै जों खस्थ' मोनबोनाय मोनसे साफार मोनसे आफाद आरो गोथार आफादनि गेजेरजोंनो जों नैबे अबस्थायाव सफैनाय मोनसे हान्जामोन। खिन्थु बे बेलायाव जे दानि जे सरकार प्रमद बर' दैदेननाय सारनि जों बेखौनो खावलायनो लुगैयो जे बे सारमोनहा जाहाथे जोंनि नैबे थालांनाय जेसेबांखिनि PRSनि दङ बेखौ मोजाङै नायफामफिननानै खामानिखौ मोजाङै मावफुङो। बेखौनो आङो आफादनि जानानै गुरैयै खावलायहरो। बेखौ जोङो दासिम खोनानो मोन्दोंबाबो जोङो नायबिजिरनो थाङाखै। जा हक बिथांमोनाबो सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै जाथिनि हिसाबै मोननांगौ, जोंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जे बिथांमोना लिस्टआव गाखोदोंब्लाबो जोंनि जे मेन लिडार बा केडार बिथांमोनहा जे खामानिखौ मावदों बे बिथांमोनहा जेरैबाबो मोनथारनांगौ आरो जों बेखौ मोनजानो लुगैयो। मानो गैया जानो, जोङो मा बुंगोन दिनै जों जे बिदि कनस्पिरेसि खालामजागोन जों मालाबाबो सानाखैमोन। निस्सय जोंहा दुखुआ दङ। जोङो बिसि फिसा फोथांनानै लाखिनाय बा फिसा फिसौ फोरोंनाय खोब अबस्थायाव जोङो दुखु जारला खस्थ' सहायनानै दङ। बेनि गाज्रिखौनो बुंनांगोन जोङो, मानो होनबा नोंथांमोना नायबिजिरनो हागोन। जोङो 17 बोसोर 34 इयार्स मोनसे गोलाव सम मोनसे स्ट्रागोलाव थानानै जों सोरनिबा फरायनाय, सोरनिबा लिरनाय, सोरनिबा बिब' बिनानाव बिथांमोनहा जिउ खहा जालांबाय। बे बेलायाव जुदि दिनै लास्ट मोनसे सान्थि सुक्तिनि बेलायावबो जोंखौ जुदि बिदि डिनाय खालामोब्ला जों निस्सय जोंहा दुखु मोननाय दङ। आं पि ग्रुपनिफ्राय जानानै आं गोख्रोङै जों बेखौनो मिथिगौ जे 667 जोंनि आखायाव दङ। जों बेखौ जों नायबायबो आरो मिथिबावनो मोनदों आर ग्रुपनिफ्राय 180 बिथांमोनहा थालांदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो एसनिफ्रायबो माखासे मेन केडार बिथांमोनानो थालांबावदों होननानै जोंनिसिम सुलुं फैदों आरो बिथांमोनाबो जोंजों दंफैयो। बेखौनो जों प्रमद बर' सारनिसिम बेखौनो गोख्रों बा गुरैयैबो आरो गोख्रोङैबो जों बुंहरनो लुगैयो जे जाहाथे फैबाय थानाय 5-6 अक्ट'आव जानो गोनां रिहाबिलिटेसन डिस्ट्रिबिउट खालामनाय एजेन्डा बा आयदाखौ बिथांमोना दोनथ'नांगौ आरो बेखौ होनायनि सिगां जोंनि सायाव एगेन्सै मोजाङै नायफामनांगौ होननानै जों सानो। जुदि बिथांमोनहा जोंनि बे खुद्रिनायखौ बा हास्थायनायखौ जुदि मावफुंनानै होआब्ला बे फैगौ 5-6 अक्ट'आव जुदि जानो गोनां प्रग्रामाव जुदि बिथांमोना जोंखौ डिनाय खालामानोबा जों बिनि बेबस्था बे जोंनि आखायाव मोनसे एभिडेन्स दं। 2018आव फैनाय बियो पुलिस ब्रान्च हेडक्वार्टार काइलिपारानिफ्राय फैनाय दं। नोंथांमोना नायनो हागोन बे एभिडेन्सखौ। बे बिथांमोनहा एनडिबि नंगौना नङा। आरो बिनि उनावबो निस्सय बे थालांदों। बे कपिया मोनसेबो गाखोजायाखै। नैबे रानगोन डिस्ट्रिबिउट खालामगोन लिस्टआवहाय जोङो बिथांमोननि मुंखौ जों नुनो मोननाय जायाखै। बेबस्थाखौ लागोन निस्सय। बिथांमोनहा नंखाय सानदोंमोन नायनो हागोन जोंनि आखायाव बे एभिडेन्सआ दङ। 13/10/2020आव बे फिजिकेल भेरिफिकेसन एनडिबि पिनि केडारफोरनि लिस्टमोन। बे बिथांमोना दिनैसिम जानो गोनां प्रग्रामाव बे बिथांमोनहा गाखोआखै।
आंनि थालांनायखौथ' आंनिल'ब्ला आं जेबो सानलामोन दिनै आंनिखौथ' ओरैबायदि सिन्था खालामनांगौ गावसोरनो ओरैबायदि बुंबाय थाखायोमोन जोंखौ गोदोनिफ्रायनो नोङो 1996 निफ्रायनो खस्थ' खालामनाय मानसि होननानै दिनै आंल' नङा दिनै बेबायदि खस्थ' मानसिया गोबाङानो दङ दिनै आंखौल' बिसोरो बिदि जेनेबा बोख्ल'लांनो सानो सोरबाया बा माबा खालामनो सानदोंमोन आंथ' बिदिजों आं गोजोननाय फैया दिनै बयबो नांनानै दंमोन आं बायदि खस्थ' खालामनाय जोंखौ दिनै अभारग्राउन्ड होननानैबाबो बिसोरो जेनेबा अभारग्राउन्ड होननानै जेनेबा जोंखौ नासयदों आरो बिसोरो दा अभारग्राउन्डआव सोरखौबा साबसिन सोरखौबा मोजांसिन साननायाबो बिसिना बिराद अननाय जादों आरो जोंनि बै एनडिएफबि फिनायावबो माखासे खोथा माखासे माबाया जोंनाव सोंनां हौवा एसे लिडारफ्रा बिदि खामानिखौ मावग्रोनाया गाहाम जायाखै दिनै नांगौ समावब्ला बिसोरो दिनै जोंखौ पाब्लिकखौ जेनेबा केडारखौ नांगौ होननानै जेनेबा लेंहरनानै माबा मोनसे खामानियावबा जोंखौ जाफैयो आरो बिसोरो माबा मोनसे फिथाइ मोननांगौ समाव जोंखौ दिनै जेबो खबर होआबासोनो बिरिबिसन फैखानाय दिनै जोंनि माबाखौनो दिनै खनथाम खनब्रै फैखानायखौनो दिनै जोंखौ जेबो नासयाबासोनो जोंखौ गारलांनानै दोनलांबाय जोंखौ औ दिनै नङै फाङै मानसिफोरखौ जे होबाय थादोंना नङाब्ला जोङो माबा मोनसे खुद्रिनाय फैगोन जोंनाव गोजोननाय फैनाय नङा नङाब्ला आङो फिनि आङो 1996 निफ्रायनो मथा मथि आङो आयु बिराद गिदिर गिदिर खामानि मावबोनांदों आङो औ आफादाव आंनि नामखौ ओरैनो बिदिनो लकेल माबा गाबज्रिनायखौनो लासितखौनो गाबज्रियोमोन आरो औ आंखौ गोदान नाम दोननाय जायाखै आरो आंखौ ओरैबायदि होननानै बिसोर बुंदों नों बिराद स्मार्ट मानसि नोंखौ ट्रेनाराव लांनांलाया नों आनट्रेनारावनो था जोंखौ ओरैबायदि सिङाव खामानि मावना होनांगौ होननानै आनट्रेनाराव गालांदों बिसोरो आंखौ बेखौनोथ' जोङो साननानै लायो जेनेब्ला मोनसे आन्डारग्राउन्डखौ फोथांनो थाङोब्ला अभारग्राउन्ड नङाबा दिनै थांनानै थाया आफादनि मानसिफ्रा बबेहायबा गावजाहरनाय बबेहायबा सोरजोंबा माबा मोनसे जाबोनाय बिनि ट्रिटमेन्टखौ जोंसो मावना होजोबोमोन अभारग्राउन्डआसो दिनै बिसोरनि आथिं लेंग्रा माबा मोनसे लेंग्रा हस्पिटालाव लांखुमानाय माबानाय जोंसो गासैबो आरो बिसोर हायै बुस्थुआव जोङो टाउनावबाबो टेक्स खांना होफैनांगौ जायो जोङो दिनै जों आदार रोगाग्रायानो जोंनो बिसोरखौ फोसाबग्रायानो जोंनोमोन अब्ला दिनै फोसाबजाखांनानै जेला हामो होमब्ला दिनै माखासे हान्जाखौ गारलांनाया गावनि लोगोखौनो गारलांनाया बिराद अननाय जादों आरो बिसोरनि साननाया जोंहा बेखौ आंथ' दा जोबोद दुखु फोरमायो दिनै जोंखौ आइ आफाया बुंजोबो हाबाब उन्दैनिफ्रायनो बियो ओरैबायदि फ्रियाव खाथिबोनाय मानसिमोन मानो थालांखो बिसोरखौथ' बिदि गालांनांगौ नङामोन ओरैबायदि बरना मोनबाय बिसोरो होमबा रायजो राजाजों जोङो दा दिनै नुजानोनो हाया जोङो बखि जाबाय थायो ओरैनो प्रमद बर'नावबो एसे आर'ज गाबनो सानो आरो बेनि खोथायै जेन'ब्ला प्रमद बर'आबो एसे साननांगौ गोनां दंमोन बेहाय जे गबिन्द सारा माबा मोनसे भुलाव जेन'बा बावगारथ'बायमोन बेखौ दिनै बियो जोंनि आसामनि चिफ बुलेटेर प्रमद बर'आबो बेखौ एसे बिसार खालामना होनांगोन आरो जों दा प्रमद बर'निसिमबो बिसेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय।